दिनै स्पेसियेलि एसेम्ब्लिनि दा गिबि सान बे गिबि सानाव जोङो स्पेसियेलि सावरायनाया हा हुनि बाथ्राखौ लानानै सावरायदों आरो मोननै बिल लाबोनाय जादों। मोनसेया माबानिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय, गुबुन मोनसेया वाटार रिसर्स डिपार्टमेन्टनिफ्राय। गतिके बे बिलखौ लानानै गाबोन सावरायलायनाय जागोन, डिबेट जालायलायगोन। बेवहाय माबाफोर एमेन्डमेन्ट खालामनो गोनां थागोन थाया बेफोरखौ लानानै गाबोन सावरायनाय जागोन। आरो बे बिलखौ लाबोनो हायोब्ला जोंनि बिटिआर हालामाव जा हानि सायाव जोङो बिल लाबोगोन, बे बिला स्पेसियेलि जोंनि बड'लेण्ड हालामनि हानि मोन्थायखौ स्ट्रङै हमथानो हानायनि मोनसे बिल जागोन। जिहेतु अपोजिसननि लिडारा बुंदों 2 लाखनिबो बांसिन हानि पट्टा होनाय, बेनि लिस्टखौ बिनायाव दिनै होनो हायाखै होननानै बुंदों। आरे बिथांमोना जे इसेबां मिसलिया थगायसुला एसेम्ब्लियाव स्पिकारनि आखायाव होनानै होदों, टटेल 2,52,674 न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबना होनो हाबाय। बे 2,52,874 न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होनायनि प्रमानखौ दिनै एसेम्ब्लियाव, गोथार एसेम्ब्लियाव जोङो प्रमान होसेयावबो जे बिथांमोना जोंनि बिटिआर बासिखौ थगायनो नागिरदों, लासिं सिं बाथ्रा। मानोना थांनाय 17 बोसोराव दहाय बिथांमोननि सासे मेम्बार मनमोन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा, बिथांनि जा सोंनायफोर, बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेम्ब्लियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि खुनु सिस्टेमेटिक गैया। नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्टस उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों, बे जोंनि थाखाय लासिं सिं बाथ्रा। जोंनाव 3,111टा मार्टियार्स एक्स एन डि बेफोरनि दङ। 1135नि एबसुनि मार्टियार्स दङ। आउट अफ 2626 बड'लेण्ड मुभमेन्टनि समनिफ्राय माखासेया बिएलटि फंबाय, बिनानाव, बिदामोन दङ। दा बिथांमोना दिनै मार्टियार्सखौ 3,111 जोंनि एनडिपि मुभमेन्टनि समनि मार्टियार्सजों लोगोसे सरजाबफानायनि बाथ्राखौ बुंदों। फेलें जायैखौ बिथांमोना गावसोरनि मिथिगौ। बिथांमोननि समाव 17 बोसोराव 2,626नि गेजेराव 300 जनसोल', 300 बेसेबांबाल' बिथांमोना मार्टियार्सनि एक्सग्रेसिया होनो हादों। जोङो 3,111नि गेजेराव दासिमाव जोङो 442खौ होखांबाय। बेनि अनगायैबो नै बावैसोनो मोनसे क्रिस्टि फैबावनो गोनां दंगासिनो दङ। गतिके जोंनि मार्टियार्सनि जा जेंना, बे जेंनाखौ जों फोजोबनांगौ। बाथ्राखौ बानसावलाबायनायखौ आंबो खोनादों, खिन्थु आइ एम नट सियर वेदार हि रिजाइन अर नट फ्रम हिज मेम्बारशिप। खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो, बिथाङा दिनैबो इउपिपिएलआवनो दङ, इयुनावबो थागोन। आरो सोरबाया एनडिपि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, सोरबाया एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, सोरबाया पलिटिकेलि बाय बार्थ प्रफेसनेलि फैनाय, जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि डिफारेन्सखौ जों लाबोनो नागिराखै। मानोना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनायनि गेजेरजों बर'फोरखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरनाय थामथि गोहोखौ जों गोबां नुगासिनो दङ। एनडिपि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, गतिके एनडिपिनि मानसिफ्रा बिदि जानांगौ होननानै फुनज्लायग्रा मानसिफोर गोबां दङ। आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय होननानै आबसुनि मानसिफोरखौ फुनज्लायग्रा गोबां मानसिफोर दङ। माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय, हारिखौ मन'हां मन'जाहां बै समनिफ्राय रैखाथि होनो थाखाय दिनै जोंनि खौसेथिनि गोनां जानानै फैदों। सोरबाया जेखियानो बुङाथों, बर' हारिया बर'आनोखा। दिनैनिफ्राय 6,500 बोसोर, फ्राय 7,000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिखौ फोजोबनो हायाखै, दाबो हायाखै, इयुनावबो हानाय नङा। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बर' हारिनि जानानै बै नैथि आरो थामथि गोहोखौ बे बाथ्राखौ चेलेन्ज खालामनो हायो। एनडिएफबिफोरनि जिहेतु केसनि उइड्रल दासिम बिटिआर सरकारनिफ्राय बियो जागासिनो दङ। बावैसोनो स्पस्ट' खोन्था, आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो मोननानै गोजोननाय मोनबाय। जोंनि जेलाव थानाय 62सा बिथांमोनखौबो बेल लानायनि थाखाय जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो हाइकर्टआनो जा, सुप्रिम कर्टआनो जा, जों गारगासिनो दङ, जों खामानि मावगासिनो दङ। माखासे मानसि दङ, अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफोर। बे अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफ्रा गावसोरखौ नाम लानो थाखाय, मुं लानो थाखाय बायदिसिना बुंथिगासिनो दङ।
बेफोरबायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानैसो बुंनो नागिरो। गतिके केसफोर उइथड्र जाजोबनायजों लोगोसे जेल जानाय मानसिफोरखौ बख'नायनि दायथ'आबो जोंनि सरकारनि आखायावनो जोङो लागासिनो दं आरो बेखौ जों मावफुंबाय थागोन।